खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। चिरां जिल्लानि सिडनी पुलिस थानानि सिङाव थानाय गंसे गेजेर थाखोनि नखरनि हरन दास आरो सुजुला बसुमतारीनि आंगो फिसाज्ला चन्दन दासआ रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोननो थाखाय आरज गाबदों। फार्स्टआव आंनि खुलुमनाय। आंनि फिसालाया आन्ध्रायाव खामानियाव थांदोंमोन। हा हु मोसौ मोसा फाननानै आंनियाव दा गैया, दा राहायानो गैया, अपारेसन खालामनांगौ, आन्ध्रायाव लांफिननांगौ। आंनाव फैसा थाइसेबो गैया। आइ आफा रायजोनाव आं खुलुमनानै एसे साहाय्य मादैमोन बा आइमोन एसे साहाय्य बिदों। आइ आफा बिब' बिनानावफोरनो खुलुमबाय आं। आंनि फिसाला देरसिना आन्ध्रायाव थांनानै एक्सिडेन्ट जादों। बिनानाव फरायनाय सानै दङ, बिनानावनि थाखाय थांदोंमोन गोजानाव। दा एक्सिडेन्ट जाना फैदों। जेबो राहायानो गैला, हा हु गासैबो फानजोब्बाय, मोसौ मोसा गासैबो फानजोब्बाय। दा मा राहाय खालामबावनो। खुलुमबाय। खुलुमबाय आदामोन। जोंनि आदानि थाखाय थांदोंमोन, जोंनि थाखायनो थांदोंमोन। खामानियाव एक्सिडेन्ट जाना फैदों। आदा बाजै आदा आब'मोना बिसोरो राहा हरनाङामोन। हा हु फानजोब्बाय, गैला, जेबो गैला, थांनो राहा। खुलुमबाय आदा बाजैमोन आबैमोन, जोंनि एसे राहा हरनांगोन। आदाया आन्ध्रायाव थांनानै एक्सिडेन्ट जानानै फैदों। जेबो हा हु फानजोब्बाय, मोसौ बोरमाफोर, नोंसोर एसे साहाय्य हरनांगोन। चन्दन दासआ बिमा बिफा आरो बिनानाव सानैखौ हेफाजाब होनो थाखाय अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो थांदोंमोन। बे समावनो थांनाय 13 आगस्ट खालि मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जायो। कम्पानिनि बिगोमाया 9 सान हस्पिटालाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय दा चन्दन दासनि हालोदा मोजां नङा। बे जाब्रबथायनि जाउनाव चन्दन दासआ हासुनो हायै जायो आरो गंसे नलिजोंसो हासुदैखौ गहोनाय जायो। बेखौ फाहामनो थाखाय हा हु धोन सम्पति गासैखौबो फाननांगौ जादों। डक्टरा फोरमायनाय बादिब्ला अपारेशन खालामनो थाखाय 3 लाख रांनि गोनांथि जादों। नोंथांमोना बेनि सोमोन्दै गोबाङै मिथिनो थाखाय 9365511281 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। बे बुहुमाव गासिबो सुबुङानो गोजोनै थांनानै थानो लुबैयो, नाथाय मिथिस्लाबै माखासे जाब्रबथायनि थाखाय सिलिंखार जानांगौ जायो। मिथिस'आ बे बुहुमाव सोरनि जिउआव मा जायो। सुबुङा सुबुंखौ अनसायनायानो सुबुंनि हाबा। बेनिखायनो नायगिरि नोंथांमोनखौ एकाउन्ट नम्बर 359939233155 आव अनसुंथाइ हरनानै चन्दन दासखौ हेफाजाब होनो थाखाय प्राइम 24 हेडलाइन खौरां बिजोंनि जानानै नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम, जाहाथे बे भिडिअआ अनसुंथाइ होगिरि मानगोनां बिथांमोननिसिम सौहैनो हायो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।